लोगोफोर नोंथांमोननि गेजेरावहाय आङो भिडिअ लाबोनो हायैनि खार'ना जाहैबाय मा, आं मोनसे सर्ट मुभि शुटिं खालामगासिनो दङमोन। बे शुटिं खालामनाया जोबाखैमोन नालाय, ओंखायनो माने समखौ होनो हायाखै आङो। बेनिखायनो आं दिनै बे भिडिअखौ लाबोग्रोबाय। भिडिअआ बेनो जाहैबाय मा लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आं बेखौनो होनो नागिरदों जे मा, जोंदि बर'आव होनबाय थायोना सावथुन, सावथुन नङा होमबा? सावथुन जायखौ जों भिडिअ होनना बुङो, नङा होमबा? भिडिअ बर'आवहाय, नङा होमबा? भिडिअ दा बेखौ जों मा होनना बुङो? सावथुन होनना बुङोना बर'आवबा। ओमफ्राय बे सावथुन बिमुंखौ सोर होआलै बर'आव? सोर सावथुन जेनाखि बिमुंखौ होजेना, बे बाथ्राखौ जोंहा मिथिनांगौ दं आरोना। ओंखायनो बे जाय मानसिया बे सावथुन बिमुंखौ जोंनि बर'नि गेजेरावहाय बुंनानै होजेनदों, ओमफ्राय दा जों बेखौ सावथुन सावथुन होनना बुङो। स' बैफोरबायदि बुंग्रा मानसिखौ जोंहा मिथिनांगौ दंना गैया? दे, निस्सय दङ। आरो नोंसोरबो सिनायना लाथारनांगोन बे सावथुन बिमुंखौ सोर होआ बर'नि गेजेरावहाय। जेरै दा जोङो मबाइलखौ जों मा होनना बुङो? दा मबाइलखौ जों दा जानबुं होननानै बुंबाय, नङा होमबा? थिग बिदिनो जेनाखि जोंनि बर'नि जेनाखि सावथुन, सिनेमा, फिल्म, जायखौ जों भिडिअ, नङा होमबा? बेखौ जे जों सावथुन होननानै बुंदों आरोना, दा सावथुन बिमुं होदों। दा बे सावथुन बिमुं होग्राया सोर? आं जे नोंथांमोननि गेजेरावहाय भिडिअखौ आं प्ले खालामना होनोसै। खुद बे सारनि खुगानिफ्रायनो नोंसोरो बे बिमुं होग्रानि सारनि खुगानिफ्रायनो मिथिना लाबानो जाबाय आरो जे मारै मारै सावथुन बिमुंखौ होआ। स' अब्ला फैदो, आंबो दसे नायसै भिडिअखौ। बे आर'नाइ मेगाजिनावबो आंनो मोनसे स्पिच होबाय आरो जे सिनेमानि आयदायाव लिरदोलै होननानै। बिदिनो आङो फार्स्टआव मानो सिनेमा होबाय थानो, बेखौथ' थुन सावगारि होनो, मानो लिंलिं लांला गोलाव थुन सावगारि होनो? बेखौ सावगारिनि सावखौ लाबाय, ओमफ्राय थुननाय बे जिथु माबाखौ थुनखौ लाबाय, जिहेथु सावगारिखौ थुननानै दोननाय, बेखौनो माने दा असमिया बा हिन्दीयाव होनो बेखौ चलचित्र बा मुभिसबो होनो। माबायाव इंराजियाव मुभिस होनो, फिल्म होनो, सिनेमा होनो, जिखि होना मानो जोंना बर'आव माने सावथुना गोरोबगोन नामा होननानै होननायाव आं बेयाव माने आर'नाइ मेगाजिनाव फार्स्ट होजेनदों आरो बे आर्टिकेलखौ। बेनिफ्राय आंनि थाखाय स्पेस दंखायोमोन नालाय, प्रत्येक इसुआवनो ओंखारोमोन। बिदिनो उनाव बड' टार्मिनलजि साब कमिटियाव नोजोराव गोग्लैबाय। ओमफ्राय सायख'जानाय जादों आरो बियो बे सोदोबा, ओमफ्राय दासिम बाहायगासिनो दङ। आंबो गोजोननाय मोनदों। जोंहा निजस्व सोदोब थायोबा मोजां। जेरखम दा बैखौ फनखौ जेरखम जानबुं होनना बुङो। सार, नोंथांमोना मिथिबाय, बे सावथुन बिमुंखौहाय बे अनसुमा नार्जारि बे सारानो होदों। मानोना बै समाव रायलायनायनि गेजेरजोंहाय बेबो बे माबाया बाथ्राया क्लियाराव फैदों होननानै बुंदों। मानोना जोङो मोनथिखाबाय सिगाङावहाय मा मुं होदोंमोन, ओमफ्राय बेखौ जों दा सावथुन होननानै गुसुङाव बेखौ फुस्लांनानै लाबोबाय आरोखि। दा बेनो जोंनि बर' समाजाव गनायनानै लाजाबाय। दा जोङो सावथुन होननानै बुङोबा जों मिथियो आरोखि ना, बर'नि आबुं सावथुन, बर'नि गुबुं माने गुसुं सावथुन। स' बिदिनो जों होनबाय आरोखि दा आरोना। बेनिखायनो बिदिनो साफा साफा जोंनि गेजेरावहाय थाखोमानि गोबां मानसिफोर दं, जायफोरखौ जों मिथिया आरोना। स' बिनि सायाव जोंहा मिथिनांगौ दङ आरो बिसोरखौ जों मान होनांगोन, जों सनमान होनांगोन। आं बिदि होननानै आंनि गोसोनिफ्राय आं सानो आरोना। जोंना गासैखौबो जोङो समान होनो रोंनांगोन। एसे बर' हिसाबै जों बर'नि गेजेराव जेसेबांनाखि जायफोर जेखि आयदायावहाय माने लानानै खामानि मावथों मानो, बै खामानि मावग्रा सुबुंखौ जों जेब्लायबो मान होनो रोंनांगोन, सनमान होनो रोंनांगोन। अब्लासो जोङो जोंनि गेजेरावनो मा जागोन, जोंनि हारियाबो गोजौ फारसे दावखोनो सुजुग आरो सुबिदाखौ मोनगोन आरोना। जेब्ला जों गावजों गाव सनमान होलायनाय नङा, जेब्ला जों गावजों गाव भेलु होलायनाय नङा, अब्ला जोंनि हारिया जौगानाय नङा, गाहाय थाखोआवसो गोलैस्लामसिनगोन आरो। बेनिखायनो आं मिजिंथिबाय नोंथांमोना मिथिबाय दिनै जे बर'नि गेजेराव बे सावथुन बिमुंखौ सोर होआमोन। जे निसय नोंथांमोना मिथिबाय। आं बेखौ नोंथांमोननि गेजेरावहाय दिनै लानानै फैबाय। नोंथांमोननि अननाय मोनलांबाय थागोन जेब्लायबो, आङो बेखिनिखौ मिजिंथिबाय। स' दिनै आङो बेखिनियाव भिडिअखौ फोजोबनो नागिरबाय। दा नोंथांमोननिसिम मोनसे खावलायनाय, दिनै जुदि नोंथाङा बे भिडिअखौ गोदान नायफ्लांदोंबा, अननानै आङो खुलुमनानै बुंदों, आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै थुलुंगा हो, आंखौ मदद होबानो जाबाय। नोंथांमोननि मदद आरो थुलुंगा लानानै आङो सिगां फारसे आवगायबाय थागोन। दासान्दि जोङो गोबां आर्टिस्टफोरनाव फन खालामदोंब्लाबो बे आर्टिस्टफ्रा सम दिहुननो हायाखै। स' आर्टिस्टफोरनि भिडिअआ एसे खम जाबाय थादों दायो नैबे 7 दिननि गेजेरावहाय। ओमफ्राय बेनि उनावहाय फुजा बन्द'आवहाय जोङो थांगोन मोननैसो न'खरावहाय। बेनिफ्राय जों भिडिअखौ नोंथांमोननि गेजेराव आरो फिन लानानै फैफिनगोन। जुदि नोंथांमोना जोंनि चेनेलखौ नायनानै जुदि मोजां मोनबाय थायोबा लाइक खालामबावनाङा, कमेन्ट खालाम आरो जोंखौ थुलुंगा हरबानो जाबाय। स' दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै लोगोफोर, thank you.